खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे गिदिर खौरां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो हुमखि होदों दुथां सुबुङा सिनाय मोनै दुथाङा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोगोन होननानै इमेलनि गेजेरजों हुमखि हरनायखौ नुनो मोनदों। बेनि उनावनो गोजौ बिजिरसालियाव रावना होदों पुलिस रैखाथि बिफान आरो बमा स्क्वाडनि टीमफोरा। पेटिएम गुगल पे फन पे बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां एनपिसिआइ नेशनेल पेमेन्ट कर्परेसन इन्डियाया गोदान फोसावथाय फोसावदों। सोलिफु 2025 मायथाइनि 1 आगस्टनिफ्राय इउपिआइनि नेमखान्थिफोरखौ सोलायगोन। नोंथांमोना सानसेयाव 50 खेबनि बारा बेलेन्स चेक खालामनो हानाय नंला। फुंनि 10 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 बाजिसिमल' आरो मोनाबिलिनि 5 बाजिनिफ्राय हरनि 9 बाजिसिमल' इउपिआइखौ बाहायनो हागोन होनना फोसावदों एनपिसिआइआ। दासान्दि बोथोरनि थासारिखौ नायनानै आसामनि दाब दाब जायगायाव रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। 80 किल'मिटार गोख्रैथिजों फैगोन अखा बारहुंखा। सोनाब कार्बि आलं डिमा हासाव काछार हाइलाकान्दि श्रीभूमि गवालपारा बाक्सा बजालि बङाइगाव जिल्लाफोराव रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। बुहुमनि मादाव गोजौसिन रेल साइटिंनि दालांखौ मणिपुराव बानायजाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला मणिपुरनि नगयआव बुहुमनि मादाव गोजौसिन रेलवे ब्रिजआ भारत हादरनि रैखाथि हान्जानि रैखाथियाव बानायजाबाय होनना खौरां मोनदों। 107 नं गरखा राइफल बेटेलियाननि रैखाथियाव निगरानिनि जिरिबाम तुपुल इम्फल रेल साइटिंआव बे दालांखौ बानायनाय जादों होनना मिथिनो मोनदों। काजिरङा माहारियारि हाग्रामायाव सासे चुरां सिखारिनि जिउ खहा जानायखौ खौरां मोनदों। थांनाय साननि हराव आगरतली रेन्जनि धानबारि बिट अफिसनि बेन्दोंआव पुलिस हाग्रा बिफान आरो चुरां सिखारिनि गेजेराव गावलायनायाव सासे चुरां सिखारिया जिउ गोमायो होनना खौरां मोननाय जादों। जाथायसालियाव चुरां सिखारिनि गोथै सह'जों लोगोसे गंसे हाथियार बोखांनो हादों। बिसिसिआइआ थांनाय मंगलबाराव फोसावदों दि आहमदाबादआव फैगौ 3 जुनआव जानो गोनां इन्डियान प्रिमियार लीगआव भारत हादरनि 3 बिर जवानफोरखौ मान बावगोन होननानै जाय अपारेशन सिन्दुरआव गोब्राब नाजाथाबदोंमोन आरो अपारेशन सिन्दुरखौ जाफुंसारहोदोंमोन बिसोर 3 बिर जोहोलाव बिथांमोनखौ फैगौ 3 जुनआव इन्डियान प्रिमियार लीगनि जोबथा हाबाफारियाव मान बावगोन होनना मिथिनो मोनदों। दिल्लीयाव नखल आइपिएस अफिसारखौ हमदों धरमतुल पुलिसआ हमदों डिम्पु दास मुंनि नखल आइपिएसखौ। डिम्पु दासआ गावखौनो दिल्ली पुलिसनि डिसिपि होननानै सिनायथि होदोंमोन होनना मिथिनो मोनदों। डनाल्ड ट्राम्प सोरखाराव इसिङारि एना एनि बुहुमनि दोहोनिसिन सुबुं आरो ट्राम्प सोरखारनि सासे गोहोगोरा मन्थ्रि एलन मास्कआ डनाल्ड ट्राम्पजों लोगो नागारबाय। एलन मास्कआ ट्राम्प सोरखारनिफ्राय बाहेराव ओंखारबाय होननानै ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोरमायथिदों। गुवाहाटीनि कामाख्या थानसालियाव मुकेश आम्बानीनि फिसाज्ला आकाश आम्बानीआ दावबायफैदों। आकाश आम्बानीआ थांनाय मैया कामाख्या थानसालिनि दर्शन खालामनानै फुजा अर्चना खालामदों आरो बिमा कामाख्यानियाव बोर लादों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय गम्भीराखाता PT2 गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव हा सेटेलमेन्ट फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय CM प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लाना बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा माखासे गोनां खौरांफोरखौ फोसावदों। बिटिआरनि गासैबो थागिबि सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ राननायखौ फैगौ जुलाइ दाननि गेजेरावनो फोजोबनाय जागोन होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिदों।
मख'नो गोनांदि BPF सोरखारा गावसोरनि खुंथायनि समाव बेफोरबायदि जेबो रायजो राजानि जौगाथायनि खामानि जायैनि थाखाय BPFआ दिनै राजखान्थि खालामनो ओंखारदों होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। पर्बतजरायाव थार्मेल पावार प्लेन्ट गायसननो BTR सोरखारा हा हगारनायखौ BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा हेंथा होनायनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार जिल्लायाव भिकसित आबाद संकल्प अभियान बेखेवदों। क'क्राझाराव थांनाय मैया भिकसित कृषि संकल्प अभियानखौ नेमखान्थि बायदियै बेखेवनाय जाबाय। हाबाफारियाव बेखेवनाय जथुमा क'क्राझारनि बिसमुरियाव थानाय सानजा मालिगाव VCDCनि मावख'आव खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन क'क्राझार सानजा ST बियाबनि MLA लरेन्स इस्लारि आरो गसाइगाव बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथांमोना। बे फोसावनायनि गुदि थांखियानो जादों गुदि थाखोनि आबाद जौगाथायखौ गोख्रों खालामनाय आरो आबादारिफोरजों थोंजों सोमोन्दो गायसननाय। थांनाय मैया बिजनी थुरिबारियाव थानाय AGP मावख'आव AGP दोलोनि मावथिफोरनि जथुमा खुंफुंदों। बे हाबाफारियाव AGP मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि अपुर्ब भट्टाचार्य बिथाङा बाहागो लादों। AGP दोलोआ BTCनि मोन 40 ब्लकफोरनि गेजेराव मोन 10 ब्लकफोरखौ सायख'खाबाय। दोलोआ बे मोन 10 ब्लकफोराव गोख्रोङै बादायलायनो थाखाय थागथियारि जाबाय होनना फोरमायथिदों। दोलोनि मेलाव रायजो सभानि बारग' MP कुमार दीपक दासजों लोगोसे BTC बिसायख'थि आफादनि आफादगिरि आरो बारग' MLA भुपेन राय आरो 100निबो बांसिन दोलोनि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।